जों हगारा बे हाखौ जों हगारा थै होगोन जिउ गारगोन थेवबो हगारा रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बयखौ बरायहरनाय थाबाय। दा रायजो राजा नोंथांमोना बयबो मोनथिखाबाय नुखाबाय जे जोंहा दा बेखौ लानानैनो दुंहाव थासारि थार्मेल पावार प्रजेक्ट एपिडिसिएलआ बेखौहाय लिड खालामगोन। दा आदानि कम्पानि ग्रुप बेवहाय फैनानै जोंनि ट्राइबेलनि हायाव जोंनि बिटिआरआव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव फैनानै जे कम्पानि खुलिफैगोन। दा जोंनो कम्पानिखौ नांगौबो नङा होमबा, जोंनो नाङाबो होनजाया। दा बेनि बेलायाव साननानै नायोब्ला नोंथांमोन जे बे कम्पानिखौ गायसननो लानाय हाया गासिबो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनिजोब। दा बेवहाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोराहाय गोबां मानसिफ्रानो माइ आबाद मावनानै जायो, गय गायनानै जायो, गोबां बायदि बायदि बिफां लबार बिफां। दा बोसोरावनो बिथांमोना गोबां खामायो आरोखि। दा बेवहाय कम्पानि खुलियोब्ला दा बिथांमोना बहा आबाद मावनानै जानो, बहा आबाद मावनानै जिउ खुंनानै थांनानै थानो हानो। दा बिसोर दुखुनांथाव आरो साननो गोनां बाथ्रा, जायनि जाहोनाव परबतजला ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना थै होगोन जिउ होगोन, नांगौबा थैनानै थांगोन, थेवब्लाबो बे हाखौ हगारा। दा बेफोरबायदि बिबुंथि मानि थाखाय ओंखारखो? दा आं बे बिदिनि गेजेरजों नैबेखौनो बुंगोन, जोंनि बर' हारिनि गासिबो लिडारफोरा मोनसे इउनिटि जानानै मोनसे जथुमा लेंनानै बेखौ सावरायनांगौ। बिनि सायावहाय मा राहा लायोबा साबसिन जागोन। मानो होनोब्ला जे आदानि बायदि कम्पानि जे मोनसे बे प्राइभेटसो, बिथांमोना मावफैगोन। बेवहाय ओरैनो गोरलैयैबो साख्रि मोना, जब मोना। बेवहाय गोबां गोरों एक्सपिरियेन्स थानाय मावखानाय गुबुन जायगानिफ्रायसो बेवहाय गोबां मानसिफोर लानानै फैगोन। कम्पानि खुलिनाया जोंनि थाखाय जे डेभेलपमेन्टबो लाबोयो नङा होमबा। दा नोंथांमोन दा गुबै बाथ्राया नैबेसो, कम्पानिखौ खुलि गायसन डेभेलपमेन्ट खालाम नङा होमबा। डेभेलपमेन्टखौ बयबो लुबैयो, नाथाय बर' हारिनि रायजो राजाफोरनि बर' बिमानि मेगनाव मोदै गहोनानै जे बे हाखौ दखल खालामनानै सिख'नानै कम्पानि इन्डास्ट्रि गायसननाया बेयो बिराद दुखुनांथाव जागोन। आरो बेखौ जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा सैज' खालामनो थानो हानाय नङा। जायनि जाहोनाव बे हायावनो बिथांमोना थैजासिम दासिमाव गोदो गोदायनिफ्रायनो संसार जागासिनो दं आबाद मावनानै। दा बिथांमोना बे उइनखौ साननानै बेफोरबायदि जे बाथ्रा बुंदों, बिथांमोना जिउ होगोन थै होगोन, अब्लाबो बे हाखौ नागारा। जोंनि गोबां बर' हारिनि लिडारफोर, गोबां सोरबा राजखान्थि लिडार, सोरबा समाज सिबियारि दैदेनगिरि, बिथांमोना गोबां मोनसे बेसेन गोसा बाथ्रा बुंदों। गासिबो फैनानै खबर लाफैदों, सोंफैदों थासारिया माबायदि। दा नोंथांमोना नुनो मोन्दों बे भिडिअआवहाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ आसाम कामान्ड' लानानै, आसाम पुलिस लानानै माबायदि बिथांमोनखौ सिगिदों आरो बिथांमोनखौ माबायदि हमनानै लांदों, जेलाव सोहैदों। दा बेफोरसो साननो गोनां बाथ्रा। बिथांमोनखौ धमखिनानै सिगिनानै हाखौ सेनानै लानो नागिरनाय बिराद दुखुनांथाव। मोनसे खेथ्रआव जे बिथांमोना हाखौ हगारगोनबो जानो हागौ, बर' हारिनि रायजो राजाफ्राहाय जे बिथांमोना 100% जब मोनमारगोन ना। मानो होनोब्ला बिथांमोननि थाखाय आदानि ग्रुप कम्पानिया 100% जब एग्रिमेन्ट जुदि बेखौ खालामनानै होयोब्ला, अब्ला बिथांमोना गोरलैयैनो हगारना होगोन। मानो होनोब्ला जबनि थाखाय एग्रिमेन्ट जाखानाय, बिथांमोना जब मोनखागोन। जायफोर हा हगारदों, जायनि हाया बे कम्पानियाव थांदों, बिथांमोना हगारनो हागौ। दा बेफोरो रायलायनायनि गेजेरजों सलुसना फैयो। खौसेयै इउनिटि रायलायनांगौ आरो बिथांमोननो अनसुंथाइ नांगौ। ओरैनोथ' हगारा। दा बिथांमोननो थांनानै थासान्दि जिउ जोबजासिम मोनसे पारमानेन्ट जब नांगोन, अनसुंथाइ नांगोन। दा बेखौनो बिथांमोना हास्थायो। दा गुबुन फारसेथिं साननानै नायोब्ला परबतजला ओनसोला बिफां लाइफांजों बा आबहावाजों मिथिंगाजों बुंफबनाय मोनसे समायना रमायना जायगा। दा बेखौ सिफायनानै दानस्रांजोबनानै 7,000निबो बारा बिगा हायाव दखल खालामनानै फेक्टरि, कच फेक्टरि आरो थार्मेल पावार प्रजेक्ट बायदि बायदि जे बेवहाय लुनो थाङोब्ला आबहावायाबो
गाज्रि गोहोम खोख्लैगोन आरो बिथांमोननि ओनसोलाव खस्थ' मोननांगौ गोनां जागोन बिदुंजों आरो दुंथाइजों सहायनो गोनां जागोन मानो होनोब्ला जे बे थार्मेल पावार प्रजेक्टआ एसेब्लाबो गोहोम खोख्लैयो जोंनि सुबुं माहारिखौ थांनानै थानायावहाय जे गाज्रि गेस हगारो आरो दैनि फुंखाफ्राबो गाज्रि जायो दा बिराद साबधान दा रायजो राजा नोंथांमोन जे जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ माबायदि सिगि सग' खालामनानै दखल खालामनो नागिरदों रायजो राजाफोरनो मा नांगौ बेखौ सलुसन खालामनानै होग्रो जबनि थाखाय जब एग्रिमेन्ट खालामनानै हो रायजो राजाफोरनि थाखाय अब्ला रायजो राजाफ्राबो माबा मोनसे सलुसननि थाखाय फिननायखौ होनो हागौ दा बेफोरखौसो जोंनि लिडारफ्राहाय नाजानांगौ दा जोंनि बर' हारिनि बिमानि मेगनाव मोदै बोहैनानै दखल खालामनानै बेवहाय कम्पानि गायसननाया दुखुनांथाव आरोखि बेबायदि हाबा जानो नाङा दा जोंनि बिटिआरआवहाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दा सोलायनाया फैबाय एसेब्लाबो दे सोलायनाय फैदोंब्ला दा बेफोरबायदि दुखु दाहा हांमा हांसा सोलायनाया मोननै रोखोमनि जायो नङा होमबा मोनसे गाज्रिनिफ्राय मोजाङाव सोलायनाय मोनसे मोजांनिफ्राय गाज्रियाव सोलायनाय दा जों बेखौसो नुनो मोन्दों जे मोजांनिफ्राय गाज्रियाव सोलायनाय जायनि जाहोनाव बर' हारिनि बिमानि मेगनाव मोदै गगासिनो दं दुखु खस्थ' सहायनांगासिनो दं दा नोंथांमोना साननानै कमेन्ट खालाम बे भिडिअखौ नाय बे हाखौ जों हगारा बे हाया जोंनिखा आदानि कम्पानि बे हाखौ जों हगारा थै होगोन जिउ गारगोन थेवबो हगारा बे हाया जोंनिखा बे हाखौ जों हगारा আপনিও বুর্বক নহয় ময়ো বুর্বক নহয় কোনো ইয়াতে কোনো বুর্বক নহয় কেউ কিন্তু আপনি কি কৰিব আপনি কি কৰিব আপনি কি কৰিব তার যে ধ্বংস হব লাগছে আপনি কি কৰিব गामियाव सिआरपिफोरनि माबा दङ बास गंनै दंफैयो नामा ओरै पुलिस फर्स फैजोब्बाय बेयाव गासिबो दुरुंबो सालायदों नै दुरुं दय सासे मानसिया आंखौ बारलांनो नागिरनायाव सासे खामानिया दम होदोंमोन आंखौ ओमफ्राय बेयाव भिडिअखौ बानायजोबनो मोनाखै लाइभ होदां बेयावहाय ससे उनावहाय पाब्लिकफोरखौ मायदि हमथानानै दोनदों दुरुंखौ बारहोआ बिसोर सान्दुं गोसायाव माबायदि बेसेबां একটু আহিলে কি হব না হইব আপনি সব কিছু একটু যে জানে কিন্তু জানার সত্ত্বেও আপনি সরকারের মানুষ হয় তার কারণে আপনি কিন্তু আপনি যদি পাবলিক হতেন আপনিও